बे समाव मोनसे गोनां रादाब नोंथाङा दासिमबो सरखारनि न' मोनाखै नामा सरखारनि न' मोननायनिफ्राय नोंथाङा उन जानानै दङ नामा जुदि नोंथाङा दासिमबो सरखारनिफ्राय न' मोनाखैब्ला जिंगा सिनाङा मानोना रायजो सरकारा 3,88,000 सुबुंफोरनि सरखारि न' होनो थांखि लादों जाय बिथांमोना दासिमबो सरखारनिफ्राय न' मोनाखै बिथांमोननो न' लुफुंनानै होनो थांखि लादों रायजो सरकारा नंगौ जाय बिथांमोनहा दासिमबो सरखारनिफ्राय न' मोनाखै बिथांमोननो 1,50,000 रां होगोन सरकारा रायजोनि 3,88,000 सुबुंफोरा पाक्का न' लुफुंनानै लानो थाखाय रां मोनगोन सरकारनिफ्राय जुदि नोंथाङाबो बे अनसुंथाइखौ दासिमबो मोनाखैब्ला मोनस्नि गोदान नेमफोरजों आर'ज खालाम सरकारनिफ्राय न' मोननो थाखाय नोंथाङा मा नेमफोरजों आर'ज खालामनांगोन दानिया आबुङै मिथिनानै लादो नोंथांनाव पेन कार्ड आधार कार्ड रेशन कार्ड बेंक पासबुक आरो इनकाम सार्टिफिकेट बायदि फोरमानलाइफोरा थानांगोन नोंथाङा हानि न'खौ फट' सेबखांनानै PM आवास योजना पर्टेलाव आपल'ड खालाम नोंथाङा दान मोनफ्रोमबो 15,000 रांसिम आरजियोब्लाबो सरकारनिफ्राय न'खौ मोननो हागोन नोंथाङा साखा खबनै गारिनि बिगोमाब्लाबो सरकारनिफ्राय न' मोनगोन नोंथांनाव 5 एकड़ हा थाब्लाबो सरकारनि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नंगौ रायजोनि 3,88,000 सुबुंफोरनो सरकारि न' लुफुंनानै होनो थांखि लादों रायजो सरकारा जुदि नोंथाङाबो सरकारि न' मोनाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालामदो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो